Halo guys, gaसिखौबो बरायहरबाय नै दा जों साहा लोंनो थांदो भिडिअ नायलांबाय थादो बोरै जायो अखाबो हाबाय दं फारसेथिं अखा थाइफ्रिबाय दं फिसा फिसा लोगोफोराबो थांसै जों दखानाव रुमनिफ्राय ओंखारबाय लोगोफोर नै रुमा जोंना देराया गोबाय देराया ya थांसै साहा लोंनो ओजा फरेस्ट नुयो ओजा थांसै लोगोफोर नैजाबो JCB लामा फाहामबाय दं दै पाइप लोगोफोर थांसै जोङो नायलांबाय थादो भिडिअखौ अखाबो हाबाय दं गरम गरम साहा लोंनायसै लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो थाबायबाय दं आंबो नै लोगोफोर गारिया बिराद गारि खारलै जा लामा लाथ्राबाबो इजा दङ जिफा मिल्क कम्पानि लोगोफोर गाइखेर बानायो इयाव गाइखेर आमुल सब मोनगोन इयाव जिफा मिल्क बारिगानि जायगानि नामा नैजा जोंनि बागान दं नै जा गेटआ जा खामानि मावबाय दं ओजा बहुत जायगाफ्रा कम्पानि नै आरो जोंना कम्पानिया निजासो जोंना बेयावनो थुजानाय जागोन देरना मार्केटनिफ्राय खामानि मावबाय दं गाइस थांबाय दं सासेया लोगो मोनहैबाय जोंहा ओइ सिगाङाव दङ लोगो लामाया बिराद लेथ्रा लोगोफोर थेवबो गारि बिराद खारो जा लबर बागान नै ब्लार ब्लार जाजोबदो गलाब दाम खम ना लोगोफोर 20,000निल' मबाइलाबो जा मन्दिर दं ख्रिस्टान मन्दिर बिराद जोर सालायोलै गारिफोरा सोर लामा खेंख्रा खेंख्रिबाबो मन्दिर दं बिराद गेदेर मन्दिर ख्रिस्टान मन्दिर अखा ख्रेब ख्रेब हाबाय दं लोगोफोर अखा सिङाव थाबायबाय दं जों मन्दिरफोरा बिराद साफा मुर्ति दं जोंनि बागान मोनहैगोन आरो दे लोगोफोर बिदिबा नायलांबाय था दखानाव मोनफैबाय लोगोफोर लोंनाय जाग्रा दङ गैया बहुद जाग्रा नायनि Cái khối ra không kìa? Mấy ra còn?
Oi, ada kan? Ini, ramah kayak ini. Ini saja no. Nah, itu akan nawar juga. मालूम dah. बंदा कितना 3 बंदा 3 बंदा दे दो हाँ एक आदमी किधर गया हमारा आदमी वाह ये सावन है ये ना Malang Korin sao nah kalau ini ya ini lang ada dong ini khẩu bé như thế này và lặp đấy mình sẽ lên rồi mấy video cái này hơi bị